Hello' friends, welcome back to my channel. नै जोंहा दिनै दाउ बेदर बायनानै लाबोदो। दाउखौ गथायैनो बायनानै लाबोदोंमोन। दा गोदानानै लाग्रोनोसै। नायदो नै 3 किल' जागोन मासेयानो, बिराद गोदोरथार। नै दा दाउ बेदरखौबो गासैखौबो गोदाखांजोब्बाय। गोदाखांनानै साफा सुनानैबो लाखाबाय दैदो। दा आङो दाउ बेदरखौ गासैखौबो रुनानै लाग्रोनोसै। जोंहा ब्रयलार बेदर बायनानै लाबोब्लाथाय बिदिनो दैयाव रुग्रोयो, रुवालासिनो जोंहा जाफेराखै आरो बिराद मैला ओंखारथारो। दा आङो खेबसे मोजाङै एरनानै होबावनोसै। नै दा आङो संख्रिबो होबाय। ब्रयलार बेदर रुबाथाय संख्रिबो होनांगो, बिराद मैला ओंखारो। नै माने ब्रयलारफोराव बिजि मुलि होनाय जायोना, बिनिखायनो जोङो ब्रयलार बेदरखौ रुग्रोनानै लानांगौ मोजाङै। नै नायदो बिराद मैला ओंखारबाय। दा रुनायाबो जाबाय, आं हायखांनानै लानोसै। नै दा आङो बेदरखौबो हायखांनानै लाजोब्बाय गासैखौबो। बरिया राफोद राफोद मोजां जाबाय दा बेदरानो। नै दा आङो बेखिनि बेदरखौ संनोसै। संख्रि रं फोननानै लाखाबाय। नै दा आङो आलुखौबो हानानै लाखाबाय रेडिनो। पियासखौबो हानानै लाखाबाय, मस्लाखौबो देनानै लाखाबाय, गासैबो रेडि जाजोब्बाय। नै दा थावा फुदुंबायानो, आं दाउ बेदरखौ एवफ्रामनानै लाग्रोनोसै। थावाव मोजाङै जानो हानाय मोनजासे एवगोन। दा आङो मोजाङै खेबसे एरनानै होबावबाय नै बेदरखौ। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो। आरो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बेल आइकनाव थुनानै। नै नायदो दाउ बेदर एवफ्रामनायाबो जाबायानो। आं दा बेदरखौ हायखांनानै लानोसै गासैखौबो। बिराद मोजां मोनजासे एवखाबाय आङो। नै दा आं हायखांनानै दोनबाय। दा आङो पियासखौ एवग्रोनोसै थावाव। एरनानै होबाय थाग्रोबाय आङो दा नै। मस्ला देनायखौबो होनोसै आङो दा होबाय नै। एरनानै होबावनोसै आरामसे खामफ्राम खामफ्राम पियास मस्लाखौ आं एवनानै लाग्रोनोसै। दा आङो आलुखौ होनोसै। आरामसे आं एरनानै होबावनोसै खेबसेनो। संख्रि रंबो होबाय आङो। दा एरनानै होबावनोसै मोजाङै खेबसेबाव। बिदिहाय आङो एवफ्रामग्रोबाय थानोसै आरो आलुखौ। नै दा आलु एवफ्रामनायाबो जाबायानो। आं दा दै होनोसै। दैखौ बारा बुरजा होआ, आलु मोननो थाखाय बाहाय होग्रोबाय आङो। दा खोबनानै होबाय आङो। दानिया आङो बोखारनानै नायनोसै। नै नायदो ओंख्रियाबो गोदौबाय थाबायानो। आलुआ रुइदोंना रुइयाखै आं नायनोसै खेबसे। आलुआबो रुइबायानो। आङो दा ओंख्रियाव बेदरखौ होनोसै। नै दा आं बेदरखौ होबाय ओंख्रियाव। खेबसे एरनानै होबावनोसै आङो। आलुदो दाउ बेदर दिनै बिराद गोथाव जागोन ओंख्रिया जोंहा दिनै। नै नायदो ओंख्रियाबो गोदौबाय थाबाय। आं दा मस्ला होबाय ओंख्रियावनो। बिराद टेस्टि गोथाव मोदोमखाबाय ओंख्रियाबो। नै नायदो नुनायावनो बिराद टेस्टि गोथाव नुखादो, बिराद मोदोमखाबायबो। आलुआबो रुइबायानो नै, बिराद मोजां गुरै रुइखाबाय आलुआबो। बिराद गोथाव जागोन ओंख्रिया दिनै। नै नुनायावनो सिनायखादो ओंख्रिया गोथाव जागोन होननानै। गोजा जारोमरोम बरिया जाखाबाय नै, बिराद मोदोमथारबायबो। दसेबावबा मोनसिगोनानो ओंख्रिया, बारा गोबाव गैला नै। बिराद टेस्टि टेस्टि गोथाव मोदोमखाबाय। दाउ बेदरदो आलुदो संनानै जानो सोर सोर मोजां मोनो लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो। दिनै आङो फालौ गोसा होनानै संदो। फालौ गोसा होनानै संबा बेदरफोराव माने बिराद टेस्टि गोथाव जायो। नै नायदो लोगोफोर, ओंख्रियाबो गोजा जारोमरोम बिराद गोथाव टेस्टि मोदोमखाबाय, मोनबाय आरो दा ओंख्रियाबो। नै नुनानै दा सोरबा सोरबि जानोसो लुगैलायबाय खोमा, बिराद टेस्टि गोथावबो जाखागोन, नुनायावनो सिनायखादों ओंख्रिखौबो। मोनबाय दा नै, वाव बिराद टेस्टि गोथाव गोथाव मोदोमखाबाय। उननि नेक्स्ट भिडिअ लोगो मोनबावगोन। बाय बाय।